फुङावहाय जेब्लायबो हामबाय होनायजोंसो ग्रेटिट्युडजोंसो जोङो सानखौ नाजावनांगौ एबा जुरिजेननांगौ। बे बुंनायखौ जोङो जोबोर खोनाबाय थाबाय, बियो मोनसे क्लिशे जाबाय, भेरि कमन जाबाय बे बुंनाया। जोङो बिदि खोनायो गोबां मानसिफोरा बे हरावहाय सिखारनो हायाखिसै, गावनि जिउखौ खोमानांबाय। गोबां मानसिफोरा हस्पिटालाव दङ, नाथाय नोङो मोजाङै सिखारबाय, ओमफ्राय मोनसे गोदान सान मोनबावबाय नोंनि जिउ खुंनो थाखाय। बेनि थाखायनो नोङो हामबाय होनांगौ, ओमफ्राय हामबाय होनायजोंसो नोङो बे सानखौहाय नाजावनांगौ बेबायदि बुङो। बेनिखायनो दिनै आंबो हामबाय होनायखौ नोंथांमोननि सिगाङावहाय लाबोबाय। आङो सोरजिगिरिखौ हामबाय होयो। मानसिया बयबो इसोरखौ फुजियो, गावबा गाव इसोरानो सोरजिगिरि। बे सोरजिगिरिखौ जोङो हामबाय होनांगौ, ओमफ्राय बे हामबाय होनायजों जोङो बे सानखौहाय नाजावनांगौ। बेजों लोगोसे बियो मोनसे साइक'लजिकेल मोनसे इफेक्ट दङ, बेबायदि बुङो साइक'लजिस्टफोरनि बायदिब्ला, जे जोङो जुदि हामबाय होयो अब्ला जोंनाव बांसिन मोजाङा फैयो होननानै। बिनि एग्जाम्पल बिसोर होयो। जेब्ला नोङो मोनसे बुस्थुनि सोमोन्दै सानबाय थागोन, साननानै ला नोङो मोनसे कारखौ बायनो लुबैदों, माबायदि कालार लुबैदों बे नोंनि गोसोआव थाबाय थागोन। थाबाय थायोब्ला मा जागोन, नोङो लामाफोराव बे एखे गारिखौ जेब्लायबो एबा बांसिनावनो बे एखे गारिखौ नोङो नुबाय थागोन आरोना। बेफोरबायदि बेनो जाहैबाय मा, जोङो हामबाय होदों, जे हामबाय होनायखौ जोङो लुबैदों, बे लुबैनायानो जोंनि मोखाङाव फैबाय थादों। बिनि रिजोना जाहैबाय जे जोङो बेखौ मोनफुंनो हागोन। स' जोंबो हामबाय होनांगौ मोजांनि थाखाय। मानसिनि जिउआवहाय गोजौ गाहाया थायो, आपस एन्ड डाउन्स थाबाय थायो, नाथाय जोङो हामबाय होनांगौ मोजांनि थाखाय। मानोना बे गाज्रियाव सौसिनानैसो जोङो मोजाङाव सहैदों। मोजांखौ जोङो ओरैनो मोनखाया, जोङो खस्थ' खालामनानैसो मोजांखौ मोनो। बे बुहुमाव मोजांबो दं गाज्रिबो दं, जोङो सौसिनानै मोजाङाव सहैनांगौ। स' बे सानखौ बुहुत मोजां जागोन होननानै आङो फोथायबाय। ओमफ्राय नोंथांमोनजों आंनि बे हामबाय होनायखौ आङो शेयार खालामबाय। नोंथांमोनाबो बेबायदिनो हामबाय होनायजों गावबा गावनि दिनखौ सुरु खालाम। गोजोन्थों।